आलासि नोंथांमोन जोंखौ अरायसम दैदेनबोबाय थानाय मानगोनां जोंनि बयनिबो सिबिजाथाव हरिचरन देउरि सार जोंजोंनो लोगोसे थाफानाय मानव गेदेर बिरेन्द्र स्वर्गियारि सार लोगोसेनो जोंनि नैबे जौसाङाव जिरायनो हानाय जोंनि पुरानसिपुर गामियाव थानाय पश्चिम बास्का मौजानि दुर्गा देवालयनि बा देवालय बा मन्दिरनि आगुनिफ्राय दिनैसिम बिबानाव थानानै दैदेनबोनाय मानव गेदेर नरेश्वर रामसियारि नोंथां जोंनि बे मेदाघाटनि मानव गेदेर समाज सिबियारि बाहादुरगुरि नोंथां लोगोसेनो बाले हिन्जावसा गोजौ फरायसालिनि मानव गेदेर गाहाय फोरोंगिरि सार नोंथां जोंजों मोनफ्रोमबो मेदाघाटआव जानाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोंखौ दैदेनबोनाय जोंनि बोसोनगिरि मानव गेदेर जयमल बसुमतारी नोंथां जोंजों अरायसम फरायसा समनिफ्रायनो थानानै खामानि मावबोनाय मानगोनां दिनैनि फिसारि डिपार्टमेन्टनि बरा बाबु मानव गेदेर जितेन स्वर्गियारि नोंथां लोगोसे आंजों उन सिगां थानानै आगसि आगाद थानानै मोनफ्रोमबो मेदाघाटआव जानाय हाबाफारि बा खुंनाय हाबाफारिफोराव खामानि मावबोनाय फंबाय दिम्बेश्वर स्वर्गियारि नोंथां लोगोसे जोंनि दिनैनि गोदानै गायसनजानाय जाखांफुनाय जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ दावगानायाव हाजासे हेफाजाब होबोनाय इउएन एकाडेमि फरायसालिनि मानव गेदेर गोरायुं नोंथां लोगोसे जोंजों थाफानाय नैबे जौसाङाव थानाय फंबाय राजु बर' जोंहा नै दा सोलिबाय थानाय मेदाघाट पिसिडिसिनि मानगोनां बिबिएफनि आन्सलिक पर्यायनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मावथि नोंथांमोन जोंनि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम शिव मन्दिराव दौरि महरै थाबोनाय बे मन्दिरखौ सामलायबोनाय मानव गेदेर दौरि दिनेश बर' नोंथां दिनैनि नैबे जौसाङाव थानाय जोंहा इउएन एकाडेमिनि आखान्थि फोरोंगिरि फंबाय नोंथां लोगोसे जोंजों अरायसम थाफाबोनाय नैबे जोंनि शिव मन्दिर कमिटिनि सामलाय आफादनि सामलायगिरि जा फंबाय रबिन बर' जितेन बर' जोंनि नैबे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बुंथिगिरि महरै सामलायलांनाय फंबाय रनसाय बसुमतारी लोगोसेनो जोंजों थाफानानै मोनफ्रोमबो खामानियाव मावनाय गुबुन गुबुन बिबानाव थानानै दिनैसिम हाबाफारिखौ जाफुंसार होनाय आंनि फंबायमोन आङो गाहाय आलासि हिसाबै बा बुंथिगिरि हिसाबै बारा गोबां खोथा बुंनो सानाखै थेवबो दिनैनिफ्राय 25 बोसोर सिगाङाव जों जे जागायबोदोंमोन बे माखासे जोंनि जौसाङाव थानाय जोंनि दैदेनगिरि जोंनि बोसोनगिरि रायजो राजाखौ लानानै बेनि सोमोन्दै गोसोआव थानाय मोननैसो बिसम्बिखौ बुंनो नागिरदों आसलते मेदाघाट ओनसोलाव मोनसे सम दङमोन सारा जायगाया हाग्राबारिजों बुंफबनाय फारसेथिं बारहावाखौ लानानै मेदा सकजों गोबाङा बारलांनो गिनाय बेबायदि थासारियावबो जों दिनैयावलागै जायफोरा दङ स्टेजाव बे माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव नैबे मेदाघाटनि दिनै जों जिरायना थानाय बे शिव मन्दिर नैबे थानसालियावनो जागायजेनदोंमोन जोङो नैबे शिव मन्दिरखौ किन्तु जों जागायनाय 25 बोसोरनि सिगांनो 25 बोसोर सिगांबाव जोंनि नैबे एरियानि गोरों गोराफ्रा बेवहाय फिसा देरा लुनानै शिव फुजाखौ फालियोमोन बिनि खमैबो 25 बोसोरनि उनाव बाथौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोग्गोमै गसंना थानाय जाय बाथौ मन्दिर बे मन्दिरा गायसनजादोंमोन बेबायदि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाबोनाय माखासे मावथिफोरनि सानैसोनि बिसम्बिया गोसोआव जाखांफैदों
बे जाहैबाय जोंहा सोरगोआरि अबनि बसुमतारी, सोरगोआरि बिस्ति स्वर्गियारि। दा बेबायदि बिथांमोन मावथिनि बादैबो सानैसो जोंखौ जेब्लाबो हेफाजाब होबोनाय सानैसो सुबुंखौ बुङाबा जाथारनाय नङा। बेबायदि मोनफ्रोमबो फुजा फोरबोआव फैनाय जोंनिनो फंबाय रुंसारि दिपेन बर', दिपेन स्वर्गियारि लिरो, जों बर' होननानै बुङो आरो। दा बिथांमोनखौ बुङाबा जादेरनाय नङा। दिनैनि जोंनि जे थासारि, दिनै 6 दिन बारलांबाय, 7 दिनाव हाबबाय नैबे शिवरात्रि फुजाया। दा बेवहाय माखासे बिथिंखौ साननानै गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ, मोजां गाज्रिया थाखागोन। थेवबो इनि गेजेराव साननाय आरो मावनाय बेनि सायाव बेस खालामनानै सोनारनानै जों सोलिनो नाजानांगोन। मानगोनां रायजो नोंथांमोन, दिनै मेदाघाट एरियायाव जे सिबिनाय बावनाय माने भजना साधना उपासना आरो आराधना बे मोनफ्रोमबो बिथिङाव मानसिनि जे साननाय हनाय बियो जौगाबोबाय थादों। मोनसे समाव जोंनि मेदाखौ अधम होननानै सानोमोन, जेरैबो गियोमोन। किन्तु बेबायदि जायगायावबो जे समायना मोजां फामे बिबार थानो हायो बेखौ दिनैनि मानसिया सानबानो ओंखारगोन आरो। जाय समाव जागायजेनदोंमोन बै समावथ' हाग्रा बारिमोन, बिफां लाइफांजों जेरैबो साग्लोबसारनाय गिख्रंथाव मोनसे जायगामोन। कुबेरनि जायगा, मोदायनि जायगा होननानै नैबे जायगायाव हाबफैनो गियोमोन, जेरैबो दिंखा बारिमोन। थेवबो बेबायदि जायगायावनो जागायबोना दिनैनि आफादगिरि नेहाथारिनि रुइदुब आखाइजों जे बिलिरनाय, जे सोदांबोनाय, बेनि गेजेरजों दिनैनि नैबे महराव बेरखांफैदों। बेखायनो गोजोननाय मोनदों दिनैनिफ्राय 25 बोसोर सिगाङाव जों जागायना होनाय फिथाइखौ दिनै जोंनि फिसाफोरा सामलायफैफिननो गोनां जादों, सामलायफैनो मोनदों। गोजोननाय मोनदों, दुगानायबो मोनदों। मानगोनां रायजो नोंथांमोन, बेवहाय मात्र मोननैसो खोथाखौ आं बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबगोन। जोंहा दिनैनि जि फुजा, जोबथा फुजा फोरबो शिव फुजा, जों बेखौ सरासर सि बोराइ होनना बुङो, डिमासाफोरा सिब्राइ होननानै बुङो, जोंबो प्राय भागाव सिब्राइखौनो होनना बुङो। सिब्राइनि जि फुजा फोरबो बिथांखौ बाथौनि मोन 18 जे फाथालि बेनिफ्राय एरख'ना लाना फैनानै आलादाहै थांनाय रबिबारनि दिनाव फालिनाय जायो। बेवहाय जों मोनसे खोथाखौ साननांगोन, दिनैनि गोदान सामा जाहाथे अकल जानो लोंनो सोबनो बेखौ सानालासिनो गोसो गोरबोजों फुजिनो सिबिनो होननानै दावगाबोयो, आं बेखौ हास्थायगोन। आरो थारैनो दिनैनि गोदान सामा बेबायदि पर्जायावनो दोङो। जानाय लोंनायाथ' गोजाननि बाथ्रा, सिबिनाय बावनाय माने श्रद्धा आरो भक्ति बे बुस्थुआ दावगाबोबाय थादों। बेवहाय आं मोननैसो उदाहरन होनो नागिरदों। जोंबो खम दाखाल नङामोन जागायजेननायाव, दा बेखौ गोसोखांनानै मिनिनोबो ओंखारो, दुखुबो मोनो। शिवरात्रि फुजायाव गोबाङा बे घुटा लोंनो फैयो। घुटाया मा जोंबो मिथियामोन। परम्परागत बावो, हर गेजेर जाबा गाइखेरजों रानना होयो। बेबायदिनो दिनैनिफ्राय 15 बोसोर सिगांनि बाथ्रा। दे फार्स्ट आफादगिरि जाबाय होनबाने आङो नैबे शिव मन्दिर कमिटियाव थिंसाइलानाव दोङोमोन। जायगानि गोरों गोरा जाखांफुनाय सेंग्राफोर जमा जानानै रायलाय होनलाय माखासे खोथा डिसिसन लानायनि गेजेरजों बेखिनि हाबाफारिखौ मावफुंबाय। मोनाबिलि जाबाय, गेजेर नांबाय, दानियाबा घुटा सोबनायनि घुटा लोंनायनि सम जाबाय। आं मोनसे खोथाखौ बुंनांगोन, बै समनि आंनि आफादगिरि जानाय समाव नेहाथारि बिजय बसुमतारी, लेङाइ आफादगिरि जोंहा धरणी बसुमतारी, ओइथिंहाय राजु बसुमतारी, बिथांमोननि दैदेननायाव जिबायदि गोग्गोमै फुजा फोरबो खुंदोंमोन, बै समावनो घुटा लोंनो होदोंमोन आंखौबो। सार
दे लोंनायावनो गिलासथाम होबाय खुता गिलासथाम खुताया खस नङा खुताथ' लोंबाय खुतायाव माखासे बिगाब थायो बादाम बेगर मायबा माने किसमिस होदेरनाय खुता सुता साफा खालामना दोङो लोंनायावनो गिलासथाम लोंबाय खर'आ गिदिंबाय थिखांनो हाला हरनि 10ता जाबाय आं सानबाय बाथ्राया बोरैबा जाबाय आं थांनांसिगोन बेवहाय बयखौबो माथो होना थांबाय अखा नायगौ मोनबाय जोंहा नेहाथारि बै समनि बिजय बसुमतारिया बेसांबा खान माने कम्बल गोबाना नस्थ' खालामबाय आं थांबाय थांनानै लामायाव जाबाय आंनाथ' नांखालांबाय गिलासथाम लोंनाय बाथ्रा सिलिंगिबो सोबाखै थांनायाव नुबाय लामायाव उन्दुलांदो खुतानि माया खुतानि जे निसा लामायाव उन्दुलांदो नुबाय टार्निं मोननो गोनाङाव उपेन भट्टनि लामायाव लाइट दोङो नुहुरबाय उपेन भट्टनि लामा जाथारगोन थांबाय बेसां गोजान थाबायदो मिथिया आरो थाबायना मुगासे मोनलांदो लामायावनो गसंनानै जेन थेन न' मोनहैबाय न'आव होमबानिया सेंग्रा खावैनि बाथ्रा गोदानै हाबा खालामना लाबोदो हिनजावा गोदानथार थांनानै हाले मिनिहैबाय हिनजावा मोखाङाव नायबाय मा जाखो एख' जायाखै ओंखाम जानो होबाय ओंखामा हाबा ओरैबायदि ओंखाम जानो ओरैबायदि खुगासियो माने मोखां गंसेखौ फुवारदो खोमा आरो लाजिनायबो मोनबाय सोरबा नुबाय खोमा सोरबा खाथियाव दङ खोमा जेन थेनथो जाबाय जाखांनानै न'आव हाबहैनोसै दरजाखौ बारना सेख्लायाव ओंखारबोबाय न'आ दोङो बेसेबा गोजानाव सेख्लायावनो देवना मोनबाय होननानै आथिंखौ थिखांबाय थाबाय सानबाय हिनजाव मा जाखो नोङा एख' जायाखै र' बिराद बोलो होनानै न'आव हाबबाय दानियाबा न'आव थांना जाबाय बाथ्राया बोरैबा जाबाय आं बायजोआव थांनानै जि जाबाय लेट्रिनाव जि जबाय हिनजावा हमना लाना फैनांबाय इ दिननिफ्राय दिनैयाव लागै खुताबो गैया माने सिलिमबो गैया आरो थेवबो बेखायनो बुंदो आरो मानगोनां रायजो नोंथांमोन जोङो सिब्रायखौ फुजिनांगौ जोंनि श्रद्धा आरो भक्तिजों फुजि सिबि माने रायजो जानाय समाव मानसि अबस्थायाव हाजासे बोर बान्सा मोनगोन खैफोदनिफ्राय गगोन अभाबनिफ्राय उदां जागोन नोंथाङा जुदि गोसो गोरबोजों फुजिनो हायोबा दा जों बेखौसो लानांगौ आरो नोंनि घुटा लोंनाय बै बहाबा मायबा गेलेहैनाय बहाबा मायबा जांख्रिनाय बेखौ बाद दोन इसोर मालाय गावबा गाव थांगोन मानसिनि लाइना बेलेग जेसां बादा होबाबो बे गावनि गाव मथे खारगोन दा जोंनिया जाबाय मा जोंनि गेजेरावदि दा नैबे मन्दिराव सिब्राया जनानै दङ जोंनि सुखु दुखुनि माने भारखायम बजायनानै जोंनि दुखु दाहा सौसिनो अभाब अभिजोबखौ फुरा खालामनो जोंनि माने बिपद आफदनिफ्राय बारग'नो बिथाङा जि जना दङ मन्दिराव बेनि फारसे जोंहा जुदि गोसो गोरबोजों माने श्रद्धा आरो भक्ति थायोबा जों जोंनि खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन दा बेखायनो आं गोदान सानखौ बुंनो नागिरदों खावलायनो नागिरदों जोङो परिबेखा जेसांखि जाया मानो जेसांखि जेरैखि थाङा मानो श्रद्धा भक्ति बे थानांगोन जोंनि गोसो गोरबोआव सिबिनाय बावनाय फुजिनाय आरो गेदेरनि फारसे गंलायनाया थायोबा जों अरायबो गुबुनजों मोजां मोनजागोन देरहासार जानो हागोन बेखायनो मानगोनां रायजो नोंथांमोन जोंनि दैदेनलांनाय बाबेनलांनाय बे माखासे समखौ गोसोखांनानै दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसे सम शेयार खालामनो मोननानै जथेस्थ' गोजोननाय मोनदों जोंहा सानैसो बिबानगिरि दंबावोमोन जों बाख्नायनो गोनां जोङो मान होनो गोनां बिथांमोना दिनै फैजोबनो हायाखैबाबो जोंनि बे गेजेरावबो दङ माखासे दैदेनगिरि जा बाबुल बसुमतारी बेवहाय गैया बिथांमोननि दांनाय बिलिरनाय बिथांमोननि नाजानायावनो दिनै बाथौ मन्दिर शिव मन्दिर आरो पुरान श्रीपुरनि दुर्गा मन्दिर बे दिनैनि महर मोननो हादों बेखायनो बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होनांगोन जों मानिनो रोंथारनांगोन फुजिनो रोंथारनांगोन आरो जोंनि गेजेराव बेबायदि साफा दैदेनगिरि थायाबा
जों दिनैनि पर्जायाव लागि फैनो हानाय नङा दा दिनैनि पर्जायाव जों जिखिनि मावनो हादों बिनि आन्दोआवबो खिन्थु नै दा आंनि उनथिंजाय जिरायनानै थानाय बे जौसाङाव जिरायना थानाय जोंहा मानाव गेदेर हरिचरन देउरि सार दोङो बाहादुर देउरि दोङो एखेहाय जयमल बसुमतारी बिथांमोन दोङो गोबां लोगोफोर दंबावोमोन माखासे जाहोननि थाखाय बिथांमोना दिनै फैस्लाबजोबनो हायासै जोंबो लिंनायाव बखैबा थालांनोबो हागो बिनि थाखाय आङो गौथुमनि जानानैनो निमाहा बिदों मन्दिर कमिटिनि जानानैनो निमाहा बिदों जों लिंस्लाबजोबनो निस्सय हायाखै आरो समाबो नै दा बेबायदि समाव बिथांमोना न' बां गारनानै फैनो हाया बेखायनो जिखिनि दोङो बेखिनिखौनो जों बरायबाय हायिनि थाखाय निमाहा बिबाय मोनसेखौ साननानै आरोबाव गोग्गानाय फैदों जोंनि मेदा एरिया मेदा ओनसोलाव এই बृहत्तर जि मेदाया थाइसे नालेंखर फिथाइ बायदि सायाव स्लिम जेबो गैया इखौ नावमा खुसेरना नायोबा भुब्रा जेबो गैया आरो इनि सिङाव नायोबा एकदम अन्थाइ बायदि गोरा किन्तु एखौबो जुदि सोरखिनो रोङोबा इनि सिङावनो दोङो नालेंखरनि खा आरो इनि सिङाव दंबावो इनिख्रुइबो गुरैसिन दै दा बेजों जोङो मेदाकाटखौ रिजायनो हायो मोनसे खोथाखौ बुंनांगोन मान गोनां रायजो नोंथांमोन दिनै बै समाव दिनैनि बायदि जे 7 दिनिया मोनसे शिवरात्रि फुजा खुंदोंमोन बै समावबो मेट्रिकनि आनजाद परिखामोन बै समाव माखासे जोंखौ सोंखारिदोंमोन बुंदोंमोन थेवबोथ' जि समायाव मेदा एरियायाव पास जानायानो गिदिर खोथामोन अल आसामाव जोङो मेदा बायदि बे फिसा ओनसोलनिफ्राय इमान दावराव दावसिनि गेजेरावबो बोसोर मोनफ्राम अल आसामाव बर' मिडियामाव दखल खालामदों गासै रायदावनायाव जोबोद बिहोमा होदों बिथांमोना लयन रामसियारि गोमबोर बर' आरो लयन रामसियारि नोंथांमोनखौ जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय ভূপেন কলিতা তেখেতক নিজৰ চিনাকিটো দাঙি ধৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আৰু তেখেতক এখন আৰণাইৰে আমাৰ কমিটিৰ ফালৰ পৰা সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ ধন্যবাদ লয়ন আৰু গুম্বুৰ ফ্ৰী আছে না দে बे समाव आं बांद्राय गोबाव खालामला जोङो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जायफोर बिथांमोना गावखौ बावसोमबोबाय दा बिथांमोनखौ साबायखर होनाय बादियै सासे आलासि बिथांखौ मान बावनाय हाबाफारिया जोंहा थालांबावदों बिथांनि मुङानो जाहैबाय रनसाय बसुमतारी दिनैनि जोंहा बुंथिगिरि बिथाङा सासे बड'लेण्ड कलेज बालामगुरि चिराङाव आवगोलाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन दा बे समाव बिथाङा जनप्रिय एमइ स्कुलाव आखान्थि फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसेनो जोंनि मेदाकाट ओनसोलनि सासे बिथाङाबो गोख्रों समाज सिबियारि स' दा बिथांखौ गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसेनो जोंनि फुजा सामलाय आफादनिफ्राय गांसे गोथार आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय साबायखर थाबाय आरो बिथांनिसिम बे समाव आं स्पिकारखौ सासे आलासि बिथांखौ मान बावनाय हाबाफारिया जोंहा थालांबावदों बिथांनि मुङानो जाहैबाय रनसाय बसुमतारी दिनैनि जोंहा बुंथिगिरि बिथाङा सासे बड'लेण्ड कलेज बालामगुरि चिराङाव आवगोलाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन दा बे समाव बिथाङा जनप्रिय एमइ स्कुलाव आखान्थि फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसेनो जोंनि मेदाकाट ओनसोलनि
सासे बिथाङाबो गोख्रों समाज सिबियारि स' दा बिथांखौ गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसेनो जोंनि फुजा सामलाय आफादनिफ्राय गांसे गोथार आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय आदा बिथांनिसिम। बे समाव आं स्पिकारखौ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय बोराइ बाथौ, जय बोराइ बाथौ, जय बोराइ बाथौ। मानगोनां दिनैनि जोंनि मेनाघाट आनसलिक शिब कमिटिनि बानजायनायाव लोगोसे नोंथां रायजो राजानि हेफाजाबाव खुंनो लानाय जोंहा 58थि महाशिवरात्रि फुजानि दिनैनि बे गेवलां मेलायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि आंगो आलासि नोंथांमोन, गिबियावनो आलासि बिथांमोनखौ आं आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो बेयावनो गिबियावनो आं मोनसे खोथानि थाखाय निमाहा बिग्रोयो। आं बिबुंथिखौ हले आसामिसनो होनो एसे मोजां मोनगोन, ओंखायनो नोंथांमोना एसे खस्थ' खालामनानै खोनासंबानो जाबाय। পরম শ্রদ্ধার আজির এই মুকলি সভার আমন্ত্রিত আমার অতিথিবৃন্দ, বিভিন্ন অনুষ্ঠান প্রতিষ্ঠান, বিভিন্ন ধরনের সরকারি আর বেসরকারি বিদ্যালয় মহাবিদ্যালয়ের কর্মরত শিক্ষক, প্রধান শিক্ষক, Alakasın raizı
खालाया जारुंगानि खालाया भुटान रायजो नारें खमला बायदि गोजोन्थों